गेजेर बाक्सा जिला दुलाराय बाथौ महासभाया खुंगा ब्रैथि बोसोरारि जथुम्मा खुंदों। मैयानिफ्राय साननैनि गुबुन गुबुन हाबाफारिनि गेजेरजों गेजेर बाक्सा जिला दुलाराय बाथौ महासभाया बाक्सा जिला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय कक्लाबारि साफागुरि बियाब बाथौ सिबिसालि खारहारायाव खुंगा ब्रैथि बोसोरारि जथुम्मा खुंफुंदों। मख'जाथावदि साननैनि हाबाफारिजों खुंफुंजानाय बे हाबाफारिया बाथौ धोरोमनि गुबुन गुबुन आयदानि हाबाफोर आरो थान्दैमेलनि गेजेरजों मैया गेजेर बाक्सा जिला दुलाराय बाथौ महासभानि खुंगा ब्रैथि बोसोरारि जथुम्माया जायो आरो दिनै जोबथा सानाव गेजेर बाक्सा जिला दुलाराय बाथौ महासभानि बेन्दोङाव थानाय गासै बाथौसाफोरखौ लानानै बाथौ सिबिसालियाव इसोरखौ सिबिनायजों लोगोसे बाथौ बोसोननि सायाव गुवारै सावरायनाय जायो। बे सावराय हाबाफारियावनो बाथौ धोरोमनि सायाव बोसोन होयो गोथारि हरेश्वर मोसाहारि, हरि महन स्वर्गियारि, गोथारि गेजेर बाक्सा जिला दुलाराय बाथौ महासभा दीप्ति रामसियारि, शिवेन्द्र बर' बोसोनगिरि गेजेर बाक्सा जिला दुलाराय बाथौ महासभा हरिचन्द्र बर' फोसावथिं नेहाथारि गेजेर बाक्सा जिला दुलाराय बाथौ महासभा बिथांमोनहा गेजेर बाक्सा जिला दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै आङो बड'लेण्ड बुब्लिनि नायगिरि बिथांमोननिसिम आरो खौरांगिरि बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावग्रोबाय जे जोंहा देग्लाय खुंगा ब्रैथि बोसोरारि जथुम्मामोन गेजेर बाक्सा जिला दुलाराय बाथौ गौथुमनि बेयो मैयानिफ्राय सोलिगासिनो दिनै जोबथि सान जोंहा मैयानिफ्राय जिखिनि हाबाफारि सोलिबाय गासैबो गोजोनै जानानै थाङो आरो दिनैनि जि हाबाफारि बेबो मोजाङै मोजां जानानै थाङो। गुबैयै जोङो थांनाय हराव जे जोंनि गौथुमारि बिथिंनि सायाव गोबां खोथा सावरायो आरो दिनै जि जोंहा जोबथा सान बे जोबथा सानाव जोङो गेवलां मेल लायाबालासिनो जिहेथु धोरोम आफाद हिसाबै धोरोम बिथिंखौ जोङो बांसिन गोसो होनांगौ बे हिसाबै जोङो दिनै धोरोमारि सावरायनाय लादों आरो मोजां मोजां आयदानि सायाव जोंहा सावरायनाया जादों जोबोद गोजोनै जालांदों। दा बेवहाय बाहागो लानाय गासै सिबियारि बिथांमोना बयबो गोजोननायखौ फोरमायदों। दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जोंनि गेजेर बाक्सा जिला जि दुलाराय बाथौ गौथुम बे गौथुमखौ गनायथि होनो थाखाय बिथांमोना लाइजाम लिरहरदों आरो बे लाइजामनि सायाव जोङो गुवारै सावरायलायनाय जायो। दा जोङो खालि डिसिजनखौ लानांगौ डिसिजनखौ जों लाथ'वाखै मानोना बेनि सायाव जों आरो सावरायबावगोन। दा मोजां सोंथि जे जोङो बाथौ धोरोमनि गेजेरजों जोंनि बर' समाज जोंनि बर' न'खर गासैखौबो फोसाबनाय बिथिंखौ जोङो सानगासिनो दङ जे जोंनि बर' फरायसाफोर जे गाज्रि लामाजों थांनाय बर' फरायसाफोर बिथांमोनखौ जों बोरैहाय मेइन स्ट्रिमाव लाबोनो हायो बेनि खोथाखौबो जोङो सावरायगासिनो दङ। दिनैबो बे सावरायनाया जालांदों आरो जों नैबेखौ गोसो होदों जे गुरु हमनानै धोरोम सिबिनायनि गेजेरजों गुरु बोसोन लानायनि गेजेरजों जुदि जोंनि गथ' गथायफ्रा धोरोम बिथिङाव आवगायोब्ला आगान सुरोब्ला जोंनि गथ' गथायफ्रा माने मोजां लामायाव फैगोन मेइन स्ट्रिमाव फैगोन आरो गुबै मानसि जानो हागोन जिउआव उथ्रिसार जानो हागोन होननानै जों सानो आरो बेखायनो जोंनि गेजेर बाक्सा जिला दुलाराय बाथौ गौथुमा जोंनि गेजेर बाक्सा जिला दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय न'खर गामिनि अनगायैबो जोंनि जिल्लानि बायजोआवबो जेरै हायो न'खर न'खर हाबनानै न'खर न'खर माने गामि गामि सांग्रांथि मेल लानानै बाथौ धोरोमाव बिथांमोनखौ माने जोङो बोजबनो बिथांमोनखौ जोङो बाथौ धोरोमाव लाबोनो नाजानाय जागोन होननानै जोंहा थांखि दङ आरो बै मथै जोङो जोंनि गुरुनि बोसोन लानानै बे हाबाफारिफोरखौ जोंनि दौरि दौसि आसारि बिबानगिरि बिथांमोना सिरिबाङै मावलांगासिनो दङ। आं आरो मिजिंथियो जे गेजेर बाक्सा जिल्लानि जि थांखि बे थांखिया थारैनो सानसे मोगथां महर मोनगोन। जोंनि बर' समाजफ्रा बर' न'खरफ्रा जोंनि बर' गथ' गथायफ्रा माने जिउआव उथ्रिसार जाहैनो हागोन। गेजेर बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जोङो दिनै बेखौनो बुंनांगोन जे माइनावफ्राबो जोंनि मोनसे अंग जोंहाबो माने गेजेर बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव लाइमोन आफादजों लोगोसे माइनाव आफाद दङ। दा जोंनि माइनाव आफादनि बिबानगिरि बिथांमोना
गोजोन समाज जानायाव जेरैबायदि बिफाव लानांगौ बे बिफावखौ लाबोगासिनो दङ आरो दिनै ससियेल मिडियायाव जोङो माखासे आइजोफोरखौ बायदिसिना गाज्रि रिल्स फोसावनाय जोङो नुयो दा बेफोरनि सायाव जोङो सावरायदों जे जोंनि माइनाव आफादा खायसे माने स्टेप लानांगोन आरो बे स्टेपनि गेजेरजों माने सांग्रांथि मेल गामि गामि हायाब्लाबो बा ससियेल मिडियानि गेजेरजोंनो खायसे सांग्रांथि मेलखौ होनानै बेफोरखौ होबथानायनि राहाखौ लानो थाखाय बिथांमोना सानगासिनो दङ आरो सावरायगासिनो दङ। क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार। क'क्राझार सहरनि ग्रीन फिल्डनि साखाथि इट्स भबानिपुर जेडी रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जन। गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन। गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं, क्ल', मेशिन, भार्चुएल रियेलिटी, हेमार, एयार हकी, पाइरेट्स, फ्रग, माग, शूटार, बाइक रेसिं, कार रेसिं, बास्केटबल, पान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन। बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन।